हांसो जागोन बिराद गोथाव जाखागोन फुखानायखा नै लकेल बावसो गम मोनाखै आरो नै गोजा सन्दन होनो बेखौ बे गयनि बियो गयाव मा दं नुदों दा मानबायलागासिनो दं गलमरिस होदों गलमरिस सन्दन दंफां गायदों गायजेनबाय फिसा फिसा हासारा नैबे गरसि सबाय बिमा नैबे मैथा सिख्ला बैफोर लाफा फोजोब्बाय दै फोनानै जाबायबो बिबार बारबाय सबाय बिमा बे मा खालामदों अमा खादों नामा नोंहा मैथा सिख्लाया 30 से केजियाव जोंथिं खुदुनाबो मोनो नै खुदुना मुथायाव 20 थाखा खुदुनाया 40 बियो आखाइफोरखौ बोरै खामनानै मुनानै ओरै खामना थानाङा मावबानो मोनजायो जायगा थाइसेयावनो थब्रा थब्रा थायनाय नै बानलु हांसो गेजेर गेजेर हालदैबो गायदों खुसिया जायफ्रा थै गैया संनानै जा मेनानै जा सप्तासेनि उनाव जागोन थै लोगोसे थालिर जाफा आरो आपेल जाफा